morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। क'क्राझाराव मिरुआरि मावफुं मेलाव BPFआ बिसायख'थिनि मावखान्थि बानायदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला BPFआ 19 जानुवारि खालि BTRनि गाहाय मावख' क'क्राझारनि श्यामगावआव थानाय आर'नाइ पार्कआव मोनसे मख'जाथाव मिरु मावफुं मेल खुंदों। बे जथुमखौ 2025 मायथाइनि BTC बिसायख'थिनि थाखाय दोलोनि थियारियाव मोनसे गोनांथार आगान होनना साननाय जादों। दोलोनि सोद्रोमाफोरखौ बिबुंथि होनानै BPFनि मिरु आफादगिरि आरो BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया दोलोनि जाथावनाफोरनि सायाव फोथायनाय फोरमायो। खमैबो 25 मासियाव देरहानायनि इयुन रादाब होयो आरो BPFआ जायखिजाया जेंनानि गेजेरावबो फैगौ BTC सोरखार दागोन होनना दाबि खालामो। खौरां बिजोंनि सोंलुनि फिननायाव महिलारिया रोखा खालामो दि BPFआ बिसायख'थिनि सिगांनि जायखिजाया गोरोबथाखौ नेवसिनानै उदाङै बिसायख'थि गेलेनो सानदों। बबेखानि बिथाङा जाथावना हेफाजाबनि थाखाय दरजाखौ लांदां दोनदोंमोन, जेराव बुंनाय जादोंमोन दि जुदि गुबुन राजखान्थियारि फसंथानफोरजों सोमोन्दो लायोब्ला पार्टिया गोरोबथानि सायाव सानगोन। नैथि खौराङावनो दङ। क'क्राझारआ फोरोंगिरि थिसननायखौ मोजाङै खालामनो थाखाय गिबि खेबनि थाखाय टेट आरो थिसनथाइ आनजाद खुंदों। आसाम सोरखारा 19 जानुवारि खालि क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय टेट काम थिसननाय आनजाद खुंनानै फोरोंगिरि थिसननाय बिखान्थिखौ साबसिन खालामनायनि फारसे मोनसे गेदेर आगान लादों। मोन 9 जिल्लायाव 57 मिरुफोराव खुंजानाय आनजादफोरखौ सोलोंथाइगिरिफोरनि सायख'नाय, रोखाथि आरो आखा-फाखा लाबोनायनि मोनसे आगान महरै नायनाय जायो। क'क्राझार जिल्लायाव मख'जाथाव बाहागो लानाय नुनो मोन्दों। 8 मिरुफोराव फुंनि शिफ्टआव सा 5729 आरो सानजौफुनि शिफ्टआव सा 3855 बिनायसाफोर दंमोन। गोबां सुबुं अनजिमाया गासै रायजोआव सोरखारि फोरोंनाय साख्रिनि दाबि आरो साख्रि नागिरग्राफोरनि लुबैनायफोरखौ दिन्थियो। बिनायसाफोरा थिसननाय बिखान्थिनि थाखाय मोजां आरो मानगोनां नोजोरनि बागै मिजिं थिदोंमोन। थामथि खौराङावनो दङ। तेजपुराव थगायसुला टेट बिजाथि बोखारदों। तेजपुर सोरखारि गोजौसिन गेजेरारि माल्टिपार्पज हिनजावसा फरायसालियाव गोजौ फरायसालि फोरोंगिरि रोंग'थि आनजाद टेट आनजादनि समाव गावनि बिसिखौ थगायनानै हेफाजाब होनो नाजानायाव तेजपुर सदर पुलिसआ सासे बिनायसाखौ खादों। रिपर्टनि बादियैब्ला बे महर सोलायनायखौ मिथिनो मोनो जेब्ला सासे सांग्रां फोरोंगिरिया सादेकखौ सिनायदोंमोन आरो बिबानगिरिफोरनो जाथायनि बागै फोरमायदोंमोन। पुलिसआ रोखा खालामदोंमोन दि सादेकआ साजिद आली मुंजों आर'ज गाबदोंमोन आरो गावनि बिसिजों एखे बेन्चआवनो जिरायदोंमोन। जाथायनि खौरां मोननायनि उनाव तेजपुर सदर पुलिसआ गोख्रैनो सादेकखौ हमथादोंमोन। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बिथाङा सासे खामानि मावग्रा आयदा फोरोंगिरि, जाय बिथांनि जिउ राहायारि फोथायथिनि बादै आरोबाव सोंलु सिखांदों। बिबानगिरिफोरा बै समनिफ्रायनो सादेकखौ हमनानै लादों आरो बिथांनि खामानिफोरखौ नायबिजिरगासिनो दं, जाय ओनसोलाव आनजादनि गाज्रि आखुनि सायाव जिंगा सिखांदों। ब्रैथि खौराङावनो दङ। नेशनेल हाइवे 15 आव जाब्रबथायाव सासे बाइक सालायगिरिनि जिउ खहा, MLA बिसिनि गारिया लोब्बा दं। सटियानि नागाशंकरनि खाथियाव माहारियारि राजालामा 15 आव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायाव नृपेन दैमारी मुंनि सासे बाइक सालायगिरिनि जिउ खहा जायो। सटियानि सेंगामारिनि थागिरि दैमारीया रेजिस्ट्रेशन नम्बर AS12D 6200 गोनां बिथांनि बाइकआ गंसे महिन्द्रा स्कर्पिय गारिजों सौग्रावनायाव थैदोंमोन। रेबथुमनाय नम्बर AS01EB1919। खौरां मोननाय बादियैब्ला स्कर्पिय गारिया सटियानि MLA पद्म हाजरिकानि बिसि श्रीमती रेखा हाजरिकानि मुङाव रेबथुमनाय जादोंमोन। नुगिरिफोरा बुंदोंमोन दि गारिनि सालायगिरिया जाब्रबथायनि हरखाब उनाव गारिखौ गारनानै खारलांदोंमोन। जायगानि बिबानगिरिफोरा जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागायदों आरो खारखोमानाय सालायगिरिखौ नागिरनो नाजागासिनो दं। बे दुखुनांथाव जाब्रबथाया ओनसोलाव गुबैयै MLAनि नखरारि गारिजों लोब्बा थानायनि सोमोन्दै सावरायनाय सोमजिहोदों। बाथि खौराङावनो दङ। आसाम STFआ धुबुरी जिल्लायाव सन्देह गोनां जिहादिखौ खादों। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। आसाम पुलिसनि स्पेसियेल टास्क फर्स STFआ धुबुरी जिल्लानि बिलासिपारायाव सासे सन्देह गोनां जिहादिखौ खादोंमोन। हमजानाय जिहादिखौ जाहेर आली होनना सिनायथि होदों। खौरां मोननाय बादिब्ला आलीखौ गुवाहाटीआव लाबोनाय जादों। जाथायनि सायाव नायबिजिरनाया जागायबाय। आरोबाव गुदि खिथाखौ नेथ'नाय जादों। बेनि सिगाङाव गोदान बोसोरनि खौरां मेलनि समाव
चिफ मिनिस्टारा गोख्रोङै बुंदोंमोन दि सोरखारा हायुङारि नायबिजिरग्रा एजेन्सि आरो इन्टेलिजेन्स ब्युरोनि हेफाजाबनि फिथाय महरै सिमा ओनसोलफोराव जिहादी सिगिनायनि बेरेखायै फिथाय नुनो मोनगासिनो दं। 6थि खौराङावनो दङ। मन्त्रि पीयूष हाजरिकाया आकारसुखौ 24 जानुवारिनि बन्द'खौ बोखारनो खावलायदों। आसामनि फोरमायथि आरो सुबुं फोनांजाब मन्त्रि पीयूष हाजरिकाया दुलाराय कच राजबंशी फरायसा आफाद आकारसुखौ 24 जानुवारियाव गावसोरनि 12 घन्टानि बन्द'खौ फिन खेबसे नायफिननो खावलायदों। आसामनि रांखान्थियारि दावगानायाव गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ नोजोर होनानै बिथाङा हेंथानि सायाव सावरायनायाव गोसो होदोंमोन। गुबैयै रायजोआ मोनसे गाहाय दारिमिनारि हाबाफारि एडभान्टेजआव आसाम 2.0 नि थाखाय साखाफारा जानायजों हाजरिकाया फारियाव सोजानाय हारिसा एस.टि. तामान आरो कामतापुरनि जेंनाफोरजों लोगोसे कच राजबंशीनि सान्नायफोरखौ सुस्रांनो थाखाय सोरखारनि रादायखौ खोथा होदोंमोन। बिथाङा सुबुं समाजनि थाखाय मेडिकेल मासि थिखानाय आरो आइ.आइ.टि. सिम सौहैनाय बायदि आगानफोरखौबो मुंख'दोंमोन। गोबाव समनिफ्रायनो खोथा होसेयावबो बे बन्द'आ मोनद' हारिनो एस.टि. तामान होनायाव गोबाव जानायनि थाखाय रागा जोंनायनिफ्राय सोमजिदों। हाजरिकाया सावरायनो थाखाय खावलायदोंमोन आरो फैफिन्नायनि उनाव गिबि मन्थ्रिया बाहागो लाफानो खोथा होदोंमोन। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।